गावनि असे बिसिखौ गावनि असे फिसाया गोरनायाव हानानै गोरनाखौनो हास'थारदों। खर'आनो खावसे गैला जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालाजान पुलिस थानानि सिङाव थानाय थारंगुरि सुथारपारा गामियाव गावनि असे बिसिखौनो गावनि न'आवनो गोरनायाव दानथारनानै गालांबाय। दानथारखांनानै गोथै सहखौ खामसालियावनो गारना गालांदों। साथिराम बसुमतारिया सानै बिसि दंमोन। बे नैथि बिसि बिमला बसुमतारिखौ खास्रि बिस्रि गोरनायाव दानस'नानै बुथारबाय। आसरित, जोंनि बर'फोरनि गेजेराव मा जाबाय दं? बेबायदि जाथाया जोंनि बर'फोरनि गेजेराव खनसे नङा खनसे जाबायानो थायो। थांनाय बोसोराव अदालगुरियाव गावनि असे फिसायखौनो गावनि असे बिसिया रुवाजों देयै देयै बुथारदोंमोन, मिथिबायना? आरो मैयासो गोदानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सुथारपारा गामियाव गावनि असे बिसिखौनो साथिराम बसुमतारिया खास्रि बिस्रियै गोरनायाव दानस'नानै बुथारबाय। साथिराम बसुमतारिया गावनि असे बिसि बिमला बसुमतारिखौ दानस'खांनानै गोथै सहखौ खामसालियावनो गारनानै गालांदों। थिग बे गोथै सहखौ माइ गायनो थांग्रा आइजोफोरा नुफैनानै बाददावखाङो। बाददावखांनानै पुलिस लिंहरो। पुलिस लिंहरखांनायनि उनाव माखासे जाथाया मोगथां मुलुगाव नुजाफैयो। साथिराम बसुमतारिया गावनि असे बिसिखौ माखासे नांलाय खमलाय जानायावनो, एसे गेंग्रें गुग्रुं जानायावनो दानस'नानै बुथारबाय। सुथारपारा गामिनि गावबुराया फोरमायनाय बायदिब्ला बे जाथाया फुंनि समावनो जादों। फुंनि 7टा बा 6टा बाजियावनो जादों होननानै फोरमायनाय जादों। दा बे साथिराम बसुमतारिखौ पुलिसफोरा लांनाय जाबाय। नाथाय गोथै सहनि खर'खौ गोरनाखौ दानस'दोंना, बे गोरनानिफ्राय खावसे गैखाया। बे खावसेखिनिखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। आसरित लोगोफोर, गावनि असे बिसिखौ गोरनायाव दानस'दों। आयौ आयौ आयौ, माबायदि! आं मैया फट'खौ नुदों। फट'खौ नुनानै दिनैनो भिडिअ खालामसै जादोंमोन आङो, नाथाय गासिबो डिटेल्सखौनो मोनाखैमोन। दा बेनिखायनो दिनै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय, मिथिबायना लोगोफोर? बे जाथाया ओरैबायदि खास्रि बिस्रि गावनि असे बिसिखौ गोरनायाव हानानै गोरनाखौ खावसे गैला खालामदों। आरो खर'आनो गैखाया। खर'खौ आरो दासिमबो नागिरना मोनाखै। पुलिसफोरा बे बडिखौ लाना थांबाय। लोगोफोर, फट'खौ बे भिडिअआव देखायनो हानाय नङा, मानोना बेबायदि फट'खौ देखायोब्ला कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नाङो। दा बेनिखायनो बेफोरबायदि फट' आङो आंनि भिडिअआव बा गुबुनफोराबो गावनि भिडिअआव होनो हानाय नङा। आरो जायबा बिथांमोना गावनि भिडिअआव होना लागोन बिसोरनो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक नांगोन। दा बेनिखायनो बेफोरबायदि गिथाव बाथाव फट' बा भिडिअखौ होफानाया गोबां गाज्रि जायो, मिथिबायना लोगोफोर? आरो बेबो खर' खावसे गैया। बेबायदि खर' खावसे गैयैखौ आं बोरै होफानो? ओरैबायदि गिथावथाव, ओरैबायदि गिलु बालु। आङो ओंखामखौनो जानो हायाखै मैया। बे जाथायखौ नुनानै मैया मोनायाव आङो ओंखाम जानो हायाखै आरो दासिमबो आङो ओंखाम जायाखै। दा टाइमा जागासिनो दं बेलासिनि 1 बाजि, दासिमबो आङो ओंखाम जायाखै। मैयानिफ्राय लोगोफोर, मिथिबायना? ओरैबायदि लेथ्रा मोनदों आङो। खर'आनो खावसे गैया आरो जोंनि बर' मानसिबाव। मालाय बे फट'खौ नुनानै आंनि मेलेमा खामानि होआखै, मिथिबायना लोगोफोर? ओरैबायदि आसरित, ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय, ओरैबायदि डेन्जारेस जाथाय, मिथिबायना? जोंनि बर'फोरनि गेजेराव खनले जागासिनो दङ। आरो बेबायदि जाथाया जोंनि बर'फोरनि गेजेराव जोबनायनि लामायाव गैला। लोगोफोर, बे जाथायनि बागै आं बांद्राय बुंनो थांला। जेसेनो बुङो एसेनो दुखु नाङो। गुबुननि जाथाय, थेवब्लाबो जोंनि बर' हारिनि जाथाय। जोंनि बर' हारिनि जाथाय, गावनि बिसिखौ दानस'नाय, गावनि फिसायखौ दानस'नाय, बायदिसिना जाथाय जाबाय थायो। दा बेनि बागै नोंथांमोना मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। बाय बाय। आसा खालामो बिमला बसुमतारि आब'नि जिउमाया सोरगोआव जायगा मोनहैथों होननानै।